नै हाबानि गावदोन मारिनायनि जखाय सिरगासिनो सिरग्राया ओइनो होख्लायबायनो लोंनाया गोदै दङबो नै साखिबाय जाबाय दे गोदैथार ए लाखैयो गगा मोनगोन लाखैयो लाखै अ बरिया जानो दे गुसु जागोन जाबाय लामाखौ लफायनाय आरो गेवजानो गियाम बाय सिगां थाबैबोनो नोंसोर सानैदो बुलायलायनांगोन दायो थखन लिरिया दोन लिरिया दैखौनो एसे बुरजा लुयो आरो बांद्राय दासै लुनाया ओमफ्राय जोंनिया सिजोब्बाय दख' दा सेंग्रा मानसि गोजांबाय ना नोंखौ लोंनो ओरैखो नोंखौ लोंनो ओरै लों ओइ एसेयाव दोनैथार खालिबाबो इयाव खानाय हरनो दायो भागिन न' दोनगोन नामा भागिन न' दोना मोनाव भितराव दोन माने नोंसोर इरा खर'बा बिराद दे এইखौ बाङाय बेसबा जत जानिया दिबाय खान नागिरदो लोगोफोर हाबानि दिबाय खानाय गावदोन मारिनो फैदो नालाय दिबाय खान नागिरदो खाथि थां लाजियो लाजियो जाग्रायनो लाजियो थांनो थांले बिबाय खादो बिबाय नोंखौबो लानांगौ दे बयबो गोरोन्थि जादोंब्ला बे गोरोन्थिखौ जाहाथे मोजाङै खेमा होयो नोंनि जाबाय खेमानिगिरि नोंनि सोर जाबाय दायनिगिरि बेखायनो थांनो थांफ्लां बुङैखौ बुंफ्लाङो जयै जोबफ्लाङो बेफोरबायदि खेमाखौ होनांगौ होननानै नों आफा बोराइ बाथौनि सिगाङाव आर'ज खालामहरबाय बे बिथाङा जाबाय बरनि बिफा आरो बिसोर जाबाय सानैबो बरनि बिफा आरो बिमा बिसोर सानैनि नामा खासेना गाबा खासेनि नामा मा नाम मोनलायो बावगारलायो माने माइनो बिथांमोनखौ मानदान होनानै आरो बिदिनो फिसाफोरखौ जागोन गबिन बर'आ लांनाय जागोन बिनि फिसालानो बेयाव जाहाथे जेबो खनसेप्ट खालामनो आफा बोराइ cancel dibaik malai dimintai biaya-biayani Hey guys, नै दा जों गामिनिफ्राय खासे सिख्ला थांलायसिगोन आरोना आंनि बिब' नङा इयो आंनि दुश्मनमोन आरोना ओमफ्राय इयो दा मान होबाय दों इयाव इयाव मान होबाय दोङो ओमफ्राय नोंसोर खैनानि बिमायमोन मामा गोदोरथार जानि इयो मामा गोदोर इयानै इयार गामिनि बेनिफ्राय ओरै थानाय खिजा खैनाफोरनि इदे एक्टर फैदो ओइ कोन
short film nih kebiri. Pelan nama. Hah? Oh, nih ya rasa abuni legini dosti best friend. Baik nih jangan nih aneh undi tar last gari. Nih ya jangan nih aneh second jangan na. Ya nih second jangan nih. Sere bisa sekali. Tidiri. Nih ya kena nih bibazui. Iya kena lah nih bibteni. Are ang din first time gadar na itu bara mitcha experience iya mane knowledge nai saran be kay ne ye zanga ni bazai da youtuber malik leader ni pesa bazai smile bazai flying kiss marta hai Aja kompleks orang video. Zenda selfie lah nagi dik. Bazai ini. Sarande, kareng kuibai, kanai bunyi sih. Bazai. Nih, iya re, kinani bima deh. Bayi kena ni bida, re bazai kita tu yang gilai, knowledge kum. Ni bazai. Tu misalnya. Ya re, maba thuba dalam ni, anai, mit kerana nam ko mit ke thuba, dah kan mit kaya, mungkin angin introduction aja tu. Ya re, kena ni bima deh gedur. Iya. Nengah bisa juga horna ni maba di mana? Video kan deh nengah bisa juga warna apa itu mende? Debun. Muzang mendeng. Kami ke apa ini mende? Kami sudah kami kau mendeng kau. Seragam ni ada. Hai. Deh, bazi ya salu deh. Hai bazi helon. Kaitri hayan. Mabale ada ya malai. Ang deh nengah bisa juga warna ni apa itu mende? Ayu ang mabi di bunang geda, ni malah hijakan ikhnya. Nera ni. Nera jani kisah ber. Oh. Nah, ini introduction negara salu bayar. Salu dar. Ini benar nane. Bibuni apa le? Ini na bibuni apa? Nala keper. Angni bibnang. Ini bibon le. Lagu bibnang ber. Ngai ai. Bola naik ni. Nung mai apa lagi? Yes, apa? Di baik kan ya, udah sarjum apa? VIP kan ya bisa sesuai. Bisa sesuai nama. Serban, masih rebel nih, sorase. Porgirari pula. Saka taranglay. Hinjaw godan ni bibay. Ano gimana saka dang ni mana? Bazina sih kan dari kena godan ni bibay ni mana bay nai lagaper. Nangkang mana nai lang nahagan nai. Mama lai, man kang nai kakar bay ni yuti na. Diuri beri nai. Nai diuri beri. Nai lagaper haba ni engkam song nai nai thang ni zinga daya. Mama gedas denain roh. Mama gedas error. Nai lagaper haba ni. Boiler geda deh. Boiler geda deh nih. Nih, bedora. Kan lakar. Aku makan bercanda. Coba jai baca. Nih, ayo. Geda kasih nyar nala lagaper. Baik cingar mama kam deh nain roh. Cing makam deh nain roh. Nain thang kasih lagaper. Nih, apa sih ya? Labra. Nih, songkrea. Dali, yo dali. Ibilahi. Maham nai dik. Nadu nama. Bhukuban thungai thana ya hayo.
Aja naik jar nalu per. Ma bustu ya जोगोनार लाबलायबाय नै माथो संगोन इखो माथो संगोन निरामिस नोंखौ खोन्थिया दे आङो नोंखौ खोन्थिया दे नुवा हेथलाय नाङा माथो संगोन इखो दिनै बृहस्पतिबार सोरबा जाया अ नंगौ दे पनिर नामा पनिर जोगोनार पनिर दङ बयलार आरो ना दङ बेदर जायैनो दे बिसारियासै दे संबाय था होमबालाय Bakla modu. खैनानि मा जायो बिदा खैनानि बिबथै नै बिबथै उन्दैथार बयनिसाय बयनिख्रुइबो उन्दैथार बिबथै लोगोफोर बि जाबाय खैना गोदाननि बिबथै उन्दैथार ओमफ्राय बिमादै खैनानि बिदाया दासो थांदो बिबाजैदो बिदादो बिमादै र' नोंखौ मोखांखौ नुवाना नों थांथ'नाङा खैनानि बिदा गोदोरथार इयो बिबथै गोदोर उन्दैथार थां खैनानि बिदा बिबाजै सानैबो नै खैनानि बिमाया खानाय दांगासिनो खैना दिहुनदो नै खैनाया नै बाथौ खुलुमदो खैनाया बाथौ खुलुमबाय दों दिनैनिफ्राय खुलुमनो मोननाय नंला बेसारा न'नि बाथौखौ दिनैनिफ्राय नादिसन गाबोननिफ्रायसो नोंसो ओंखारबोबाय थानो मोनोना सिगां नुजाखायाखै दैयाव थुस्लाबनानै मोनखायाखैमोन खैनानि खानाय हसिगोन नै गाइसमोन खैना खानाय हसिगोन आरो ना लोगोफोर इबो माबा खोन्थानो गोनां बाथ्रा ना बर'नि बिनानाव ना मा बिखंसो सिगां दानो थेवबोथ' दा बिनानाव रखम जाहैबायना खानाय हरगोन नालाय खैनानै खानाय हरनो नागिरदों बरगिरारिफोर बिसोरो बरगिरारिफोरा खानाय हरनो नागिरदों खैनाया खानाय खैनाया इनिफ्राय र' नोंसोरनो संनांगोन दा मा संनांगोन खैनानो सिन्दुरखौ होनांगोन ना होनाङा होनबा नोंसोरनिसो खुसि दा नङा नैखौल' होगोन जों इखौल' होगोन सोरबा मिलायाबो जानो हानाय सोरबा बेलेग दानिया आसान सना ओरैहाय जरा खालाम गुफुरजों माबाजों एसे थाबला थानो नागिरोहाय एकदमबारे एसे थाखाया
नै हाबानि गावदोन मारिनायनि जखाय सिरगासिनो सिरग्राया नै जखाया नै बाल्थिंसे जाबाय नै पियर रोसिसो पियर रोसि नै सोरबा सिरनोबो लांनो हागोन इखो जखाय सिरनाया एक्सपार्ट थायो नांगौबा मोननांगोन दे लोङो ना लोङा लोङो आङो बिराद लोंथारो सिगुलायनाय लोङो सिरग्राया होमबा लांसानाय नङा लोगोफोर सिगुलायनायसो रोंबावनो डिउटियाव लोङो आङो ओरैनो होख्लायबाय नै लोंनाया गोदै दङ मालाय लोंग्रोबायबो नै साखिबाय इयाव हरदो नै रोसियानो गैला खोमा दस नै इयो जाबाय बाल्थिंसे जै ओमफ्राय इबो नामा इदै इदैसो दे जगाव होदो होमबा बिबनांनि हाबायाव नों मा जायो खैना गोदानखौ मा जायो फिसाजो ए फिसाजोनि हाबायावनो जखाय सिरोबा फिसाजोनि हाबायाव जखाय सिरदो मालाय नै बिबैया लाजिलायनाया दहाय मान लानायाव लोगोफोरनो इनोमोन खैनानि बिबैयो मा खालामनो नागिरदों लोंनि सायाव नै साबा बोरै जाखोलै फट'नाया किउबानो जखाय सिरदोंमोन माबा खोलैनो नागिरदों जाबाय दे जाबाय नै खैनानो हरनाय मालफोरा नायनिफ्राय मा बुस्थु आलमारि आलमारि नै माइलै नामबो मिथिया दिलै आं मा नै इयो ड्रेसिं मैलाय This showcase. This is showcase. माबा मोनथाम दं ना ओमफ्राय नैयो Godrej. ओमफ्रायो dressing. नै खैना गोदाना खैना गोदाना नै लाजिदो हाय नुवाखै बेसे बिबनांनि हाबायाव मावो गोलोमफैजोब्बाय खैना गोदाना इयो हाय लोगोफोर नै खैना गोदाना नै बियो जाबाय Godrej ना Godrej ओमफ्रायो ड्रेसिं ओमफ्राय इयो मा showcase फैनाय गेजेरनि लाखायनो ओमफ्राय सियार फ्रिज इयो फ्रिज इमा रसक लेपटप ओमफ्राय उनाव थानायफोरा आलना लाखै गगनाय बाबा इयो जाबाय आलना ओइखौनो शowcase खर'निया दे बरगिरारिफोरा थांसिगोन आरोना लोगोफोर नै खैना गोदानानो नायखुमागासिनो खिजा बरगिरारि थांनायखौ नायखुमागासिनो बरनि बिनानावा नै गोजा गाननाया बरनि बिनानाव गाबोनसोना हाबा गिदिरा दिनै माबासो मा होनो गन खालामदो दिनै गावदोन मारिनाय माने दिनै माबा आरोना मा होनो पिता सदो दिनै पिता सदो हाबासालिखौ आइदो बाला नाबाय खैना गोदाना मिनिगासिनो नै जों इखौ गाबोननिफ्राय नुनाय नंलाहाय बेथो नै ओंखाम जादो नै जोंना नै मोसाग्राया ओंखाम जादो सरगियारिया सरगियारि मोजाङै जा मोजाङै नांथाबायगोन मोजांथार नै